Wah, hampir nugget bus dengar nada ini. Irat mansper. Niska ya, mam menjawab kena? Niska? Mam janse? Oh, naik nanti bawa nama, kapan dulu lah. Good morning everyone. Dayu जोङो हामफैजों गुवाहाटीयाव थांनो नागिरदों आरो ना लोगोफोर. ओमफ्राय खोनानो मोनदों केनसेल जाबाय होननानै माबाखौ ट्रेनखौ माने दा किसुमान माखौबा ट्रेनफोरखौ केनसेल खालामबायनो नायनोसै ट्रेन दंना गैया ट्रेन गैयाबा बासजों थांसै बहाय बेथिंजाय धनिष्कायाबो साहा लोंदों धनिष्कायाबो थांगोन बिबैया थालांसिगोन ने थांगोन नोङो हौवा दाम बुम बुम होननायजों थांगोन बाय बाय धनिष्का बाय बाय इस गालां जानो गिनाया सिरि थालायबावो थांसै जोंहा थादो हामफैया फैसा गांलाबा मालाय नागिरदोंलाय हामफै गुवाहाटीखौनो नुफेरबायाखैनो जोनोमनिफ्राय दिनैसिम आंजों हाबा जानानैसो गुवाहाटी नुहैसिगोन बियो दिनै लोगोफोरा माइनावगुरियाव आङो बाइकखौ दोनबाय मादै मोनानाव बेनिफ्राय दा थमथमजों थांसै आरो ना सोरबा बेटारि गारिबो होनो सोरबा होनो पिलपिलिबो होनो बे गारिजों थांगोन आरो दायो हामफैजों आंजों ओमफ्राय बिदिनो फंबायखौबो लांफागोन दा रानि दं नालाय फिसाजो माने फंबाया लागोन आरो दा एसे खस्थ' जायोना बाहेरायाव थांनायाव बिदिनो जों गोजान थांफेराखै दिनैसो फार्स्ट टाइम गुवाहाटी थांगोन आरो ना लोगोफोर बिदिनो उनाव रानि देरबा बहाबा थांनायनि प्लेनिं खालामदों गोजान जायगायाव बिदिनो नायनोसै बहा थांनाय जायो नोंथांमोननि सापर्ट मोनबाय थायोबा बिदिनो मोजां जायगा देखायनो नाजागोन आरो बहाय पिलपिलि बेटारि गारियाव नै फंबाया सालायगोन आरो ना बेसेबां गोबाव जाखो बिदि सालायनायालाय बारा गोबाव जायाखै आमाइनिसो गारिया थिगानो दे सालायनांगौ नैबे फंबायानो दोनफैदोंमोन जोंखौ थाबाय था नोंहा थांसै जा कास्टमार बोबाय थादो होनदोंब्ला जों दा टिकेट लानोसै स्टेसनाव बाइकखौ माइनावगुरियाव गारबोबाय नालाय नैबे टिकेट काउन्टाराव टिकेट लाग्रोनि र' बेनिफ्राय रङियासिमल' ट्रेना बेनिफ्राय माने गुवाहाटी थांनाया बन्द' जाबाय नालाय लामा बानायगासिनो ओंखायनो जोङो दा रङियाव ओंखारबाय बेनिफ्राय बासजों थांसै बेथिं नै रङिया रेलवे स्टेसन दामा मानसि बासजों थांसै जों दा धनिष्काया उन्दुदोंमोन सिखारफिनलायबाय धनिष्का मानसिनो ट्रेन बन्द नालाय बासजों माने मानसिफ्रा थांनो नागिरदों आरो ना दायो गुवाहाटी थांनाया रङियानिफ्रायनो गैया आरो ट्रेनखौ माने लामा बानायनायनि थाखाय बन्द खालामथ'दों बेलेग एक्सप्रेसफोरा खारो आरो दा जों बास नेदों नै रङियाव ओरैनो बास गंसे फैलायबाय खालि नङा नायसैखौ खालिबा गाखोगोन बिराद मानसिनि खुवानो नुवानो फाइनालि दायो गुवाहाटी मोनफैबाय जोङो बेनिफ्राय बास गाखोबावनोसैलाय गुवाहाटी जालुकबारि मोनफैबाय जालुकबारि ससे थाबायदों आरोना
गुवाहाटि जालुकबारिनिफ्राय दायो ससे थाबायदों बेनिफ्राय बास गाखोबावनानै जोङो फेन्सि बाजार थांगोन आगोलनि बायदि गैला गुवाहाटिया माने फुरा चेन्ज जाजोब्बाय गासिबावबो फ्लाइअभार जाजोब्बाय गुवाहाटि जालुकबारिनिफ्राय जों जालुकबारि ओइथिं नै बिल्डिं गिदिर गिदिर बानायदों नैबेहाय 5 स्टार ना 10 स्टार हटेल बानायदों खोमा बेहाय जनिस्काया फार्स्ट टाइम गुवाहाटि जों दा माने फेन्सि बाजाराव थांगोन आरो दा लोगोफोर जनिस्काया बासाव गाखोदों गुवाहाटि फैदों गुवाहाटि ना जनिस्का ओइ अबाव फैदों हा गुवाहाटियाव गुवाहाटियाव नै गुवाहाटियाव फैदों जों दा दायो जों गुवाहाटि मोनफैबाय बेनिफ्राय फेन्सियाव ओंखारबाय ओरैबायदि मानसि आरोना बासाव फाथै जाबलायनाय आयो थाब गारियानो नै नायनो हागोन बे बासजोंनो फैदोंमोन जोङो बे नङामोनलै बासआ बेलेगसोमोन फेन्सि बाजार नै नर्थ गुवाहाटि बै जों दालां बानायगासिनो दङ गोदान ब्रिज बानायबावदों जाथ'वाखै नर्थ गुवाहाटि थांनाय फेन्सि बिराद मानसिफ्रा माने शपिं खालामनो फैयो आरोना बेहाय फेन्सियाव नायनानै बावबाय नामा थाबायनो रोंला दासो खुलिहांदों मा बेग जि दोननाया नै दिखौ लांजागोन दासो खुलिहांदों जों एसे थाब मोनफैबाय आरो थांफैनानै रोसा जों दा फेन्सि बाजाराव मोनफैबाय पुरा गस्लानि दखान बिराद मानसि बिराद मानसिफोर शपिं खालामनो फैयो बेहाय बाजार हामफाया नोगोद बासिदों आरोना दायो बिराद मानसिफोर बुरा सेन्देल जुथा हा दायो जोङो चिकेन बिरियानि जागोन आरोना बेहाय ओंखाम जाबाखै फुङाव जास्लाबबोनो हायासै ओमफ्राय जानो थाखाय जों दा सिङाव हाबबाय जनिस्काया मा मोनजाबोआखैना जनिस्का मा जानोसै हुदाया गुवाहाटियावनो थायो होनदों नामा साख्रि मावबाय होनदों नामा गुवाहाटियाव जों दा मा जानोसै चिकेन बिरियानि दहाय बारा मानसि गैयामोन दायो ओरैबायदि मानसि जाबाय आरोना नायनो हागोन नोंथांमोनानो बेलासिबाथाय बांसिन मानसि जायो बेहाय मानसिनो लोगोफोर दायो माने शपिं खालामखांबाय आरोना बिराद बुरजा मना जाबाय नोंथांमोना नायनो हागोन नै ओमफ्राय बेखौनो लागासिनो दं हामफैमोनाबो ओमफ्राय दा जों थांनोसै ट्रेनाथ' गैया जोङो रङियानिफ्रायसो थांनांगोन भालना दायो माने जोङो रङियासिम बासजों थांनांगोन आरो बासजों थांनायनिफ्राय जोङो ट्रेनजों थांसै रङियानिफ्राय ट्रेना बन्द' नालाय थांसै जोङो दावा मानसि नै हामफाया बागुलायबाय थाबाय गैदा मनाया नोगोद बुंबाय बाब नायदो जालुकबारिया चेन्ज जाथारबाय माथो नै बिथिं भुपेन हाजरिकानि माबा दं ओइहाय दा जों ससे थाबायनांलायबाय बास गाखोनो थाखाय रङियासिम बास गाखोनानै रङियानिफ्राय ट्रेनजों थांसैलाय आरोना लोगोफोर मादि मोनदों थाबायनानै
Taniska oi Taniska oi orang naik nengah hah bas kadang bas hah bas kadang orang kan nengah hah apa apa Yang malah nasi. Taniskano नै गुवाहाटीनिफ्राय बेगसो लाना फैबाय रायलायलायथारो तनिष्का नै तनिष्का होनदों लाजोबथारबाय माथोखौबो ने तनिष्का Tara subung. Nơi. Hello. Để. Để chứ một đàn. Hello. Để. Má không về mà này. Marah lại này lại. Vậy là chính anh đây là anh ấy cái nó làm đây là Hello được. Hello rồi Hello được. Bella la cosa ma bina Này. Bukan nonga. Ayo. Karya dia dapat. Lera ani lera Ampun. Hello được. Abi siri mulai kalah. Abi siri mulai kalah ini kau. kau nang ana wai kali ram wan ini kan Cả bên phun thằng ngân chừng Kalau orang kalah ya, Fred. kia mà thế saya makan dah mi chừng chừng mesinga apa launch ke sini mah dah Jangan kalah ibarat mana. dia dispas oleh buah Por Kau sih. Ayo suka bisa. suka tulen Suka bisa. Kau sih besar kita usir. suka tulen Ayo dah. suka tulen hình suka tulen Mana lah tersikan beda. nung ngang hình số cái thứ lên nung ăn này số cái thứ lên nung ngang nữa hình Tahu sih. nung ngang Ayo tahu sih. ba hình Kau bisa nggak? dây nè mà hello anh tete anh tete hello thì được anh ấy hello nâng mình đi bên nào mà nâng búp nếu vào cái này á nâng mình đi bảy nuông rồi ba bảy nuông ya kah vulgar ya wa irat thar biji kap an tuổi gì cả lại bổ bina